मोजांखा आरोना डिजाइनाबो दे जा मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। आसा रायजोफोर आं नोंथांमोननि सिगाङावदि मोनसे माबा होनो सानदों, मेसेज होनो सानदों। माने नोंथांमोना फ्रायनो नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय माने लावदुम बिथांमोन बा गेमस्रि दैमारि मोनहा जाहैबाय मोनसे बर'नि आर'नाइखौ बिसोर जाहैबाय माने बिजेपिनि पिकचार आखिनानै गोबां गिदिर मानसिफोरनो गानहोदों। नाथाय आर'नाइखौ मानसि हिसाबै मान बावनो मोनो, उन्दै गिदिरजों खोथा गैया। सब मिथिं दावथिंफोराव आर'नाइखौहाय बयबो मान होनो मोनो, बावनो मोनो। नाथाय बेवहाय मोनसे पलिटिकेल पार्टिजों आर'नाइखौ आर'नाइ हिसाबै मान बावनो हायो, गानहोनो हायो। माने बे आर'नाइयावहाय माने मोनसे पिकचार होनो मोना आरोना। जिखुनु जा पार्टिनिया मानो माने इउपिपिएलआनो जा, बिपिएमआनो जा, कंग्रेसआनो जा, बिजेपिआनो जा, माने आर'नाइनियावहाय मोनसे नै लोगोफोर नायलाय जा समायनाखा। जोंहा सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरोना। ओमफ्राय आङो साइज नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा। ओमफ्रायहाय नै बिदि आरोना एकदम ब्रेन्ड निउ इन्दिनि। ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना नै बिदि जा मोजांखा आरोना डिजाइनाबो दे जा मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा, बिथिंबो जा मोजां नै डिजाइना। मोजां मोनदोंना लोगोफोर? नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे। नै जा साइजखा, आंसो लानो लुगैलायबाय। सावगारि पिकचार होनानैहाय बेखौहाय मान बावनो मोना। माने आर'नाइ हिसाबै मानखौ होनो हागोन, आर'नाइखौ गानहोनो हागोन। खिन्थु बेबायदि बिजेपिनि पिकचार होलायनानै बा बेफोरबायदिखौहाय बेफोरबायदि पिकचार होनानैहाय बेजों मान बावनो मोना। बेयो सिदा खोथाखा। बेखौ आं खावलायो जाहाथे बेबायदि दामाव आरो गुबुनाबो दामावखा। बर' हारिनि थाखाय बे साबजाथाव नङा। जिखुनु जा पार्टियावनो था, नोंनि पार्टियाव थानायखौबो रावबो जेबो बुङा आरोना। खिन्थु आर'नाइखौ आर'नाइ हिसाबैहाय मोनफ्रोमबो पार्टियावबो गानहोनो हायो, खिन्थु पिकचार होनानैहाय गानहोनो मोना। बियो जोंनि बर' हारिनि थाखाय साबजाथाव नङा। जायखि पलिटिकेल पार्टियानो फै, जेखियानो था, नों जेरावखि था, सोरबा बबेयाव था, बेखौ रावबो जेबो बुङा। गावबा गावनि मोन्थाय दं, थानो मोननायनि मोन्थाय दं आरोना। खिन्थु आर'नाइयावहाय मोनसे पिकचार, पार्टिनि पिकचार होनानै बेखौहाय बेजों गानहोनो मोना। माने बेफोरबायदि नियम गैया। बर' हारिखौहाय माबा दा खालाम, बेखौ आंबो मोजां मोना, रायजोफ्राबो मोजां मोना बेखौ। मानो होनोब्ला आर'नाइया जाबाय मोनसे बर' हारिमुनि सिनायथि। बर'नि सिनायथिया बेनो जाहैबाय आर'नाइयानो आरोना। बे आर'नाइखौ जाहैबाय नों मोनफ्रोमबो मिथिं दावथिं मानसि जेरावबो बरायनो मोनो, खिन्थु पलिटिकेल पार्टिजोंहाय रुजुनो मोना आरोना। माने गोबां ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नुनो मोन्दों। माने लावदुम बिथाङा गेदेरमा मानसिफोरनोहाय बिजेपिनि पिकचार होनानै आर'नाइखौहाय गानहोदों आरोना। नाथाय बेबायदि नङा। माने नोंसोरो बुजिनांगौ बे बर' हारिनि थाखाय साबजाथाव नङा। बर' हारिमुनि सिनायथिया बेनो। ओमफ्राय बेफोरबायदि पलिटिकेल पार्टिजों रुजुनो नाङा। आरो माखासे गेदेमा बिथांखौबो आं खावलायो, आरो सोरबाफोर इयुनाव जाहाथे बेफोरबायदि गुबुनाबो दामाव बेफोरबायदि मावनो नाङा। आरो जाहाथे उनावहाय गुबुन पार्टियाबो बेबायदि दाखालाम। आरो सोरबा खालामबावोब्ला बेखौ स्कप सुबिदाबो होनो नाङा। माने आर'नाइया जाबाय मोनसे बर' हारिनि सिनायथि नालाय, बेखौ पार्टिजों रुजुनो नाङा आरोना। गेमस्रि दैमारि, नोंसोरखौहाय जोङो मोजां मोनो। माने बर'नि एक्ट्रेस हिसाबै नोंखौ साफ्रोमबो मानसियानो गेमस्रि दैमारि होनोब्ला मोजां मोनो, हांख्रायो। जेरावखि बल खेला जाया, जेखियानो जाया मानो नोंथांमोनखौ खावलायो। नाथाय नोंथांमोना दि मोनसे गोरोन्थि मावगासिनो दं आरोना। माने बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा आरोना। हायोब्ला आरो आं बुंहरनो बिदि खालामनो नाङा। इयुनाव जाहाथे गुबुनाबो सोलोंगोन आरो नोंसोर बे भिडिअखौ माबाखौ दानफिन आरो माबाखौ बायदि खालामनो नाङा। जा बानायबाय आरो गुबुननो बिदि दाहो आरो फोजोब। आरो आं माखासे संगठननि लिडारखौबो बुंहरनो आरो सोरबा एबसु बा साहित्य सभानि मानसिफ्राबो आरोना एसे नोजोर होनांगौ। रावखौबो बयखौबो बेबायदि सुबिदा होनो नाङा आरोना। बेबायदि सुबिदा होदावब्ला साफ्रोमबो लाइ मोनलाङो आरोना। माने आर'नाइया जाहैबाय मोनसे गोथारसो, बे बर'नि हारिमुनि सिनायथि। जोंनि बर'नि हारिमुनि सिनायथिया दं जाहैबाय जेरै गामसा, दख'ना, आर'नाइ, बेफोरनो बर' हारिमुनि सिनायथि आरोना। बेफोरखौ लानानैहाय राजनिथि दागेले, बेफोरजोंहाय राजनिथियाव आगान दाहो। मानसि हिसाबै सोब मिथिं दावथिंफ्रावनो आर'नाइखौ गानहोनो हायो, खिन्थु बिदि पिकचारखौ लानानैहाय बिदि दाखालाम आरोना। असुबिदा जायो, बर' हारिनि गेजेरावहाय एसे असुबिदा फैयो। बिदि खालामनो नाङा। गेमस्रि बिनानाव, नोंसिना गोरोन्थि जादों आरो नोंसोर बेबायदि सुबिदाखौ दाखालाम, बेबायदि खालामनो नाङा। नोंसोरो गावसोरखौ मोजां मोनदों जानो हागौ, खिन्थु बर' हारिनि थाखाय बियो गुबुंले जानो हमलांदों। माने जों साबजानाय मोनाखै। नोंनि भिडिअखौ जों नायो, मोजां मोनो, साफ्रोमबो जों मोजां मोनो नोंखौ। खिन्थु नोङो आर'नाइखौ लानानैहाय बिजेपिनि पिकचार होनानै नों बेबायदि दाखालाम आरोना। नों जानाय मोना आरोना। माने जोंनि बर'आवहाय बेफोरबायदिया जाया। बे मोनसे राजखान्थि हान्जाजोंहाय थांनो नाङा। बियो आर'नाइया जाहैबाय
BJP नि पिक्सार लानानै बियो सोरखौबा आर'नाइ गानहोदों नाथाय बेफोरबायदि जानो नाङा आरोना आं बेखौनो खावलायो आरो माखासे गेदेरमाफोर संगठननि मानसिफोर नोंथांमोनाबो नोजोर हो माने बेखौ एक्सन लानांगौ माने चान्स होनो नाङा रावखौबो होनो हागोन बयखौबो मानसि गेदेर उन्दै बरायनो हागोन आर'नाइजों आर'नाइयानो मोनसे जोंनि सिनायथिखा खिन्थु बेफोरबायदि BJP पार्टिनो माबा कंग्रेसनो BJPनो UPPनो बेफोरबायदि रायजो राजानाव खिमा बिनांगौ जिबनाव बेबायदि मावनांला होननानै आं बेखौनो खावलायो आरोना